गोब्राब जोखोम जानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। माबादि जाथाया जायामोन आरो बेयाव नोंथाङा मा मा नुवामोन, जोंनो फोरमायगोन। खुलुमबाय सार, मिडिया पार्सननिफ्राय। ओइदिनखालि 19 जानुवारि, आं फुंबिलिनि टाइमाव सासे मालिक थिखादारनि खामानि मावनो थांदोंमोन। थांनाय समाव ओरै बिसमुरि होननानै ओरैहाय माबा रायमना जायगासिम रलार लायनो होननानै थांदोंमोन। आं बै माबानिफ्राय थाव दिफुनिफ्राय थाव लानानै थांदोंमोन आङो, ओमफ्राय बेटारि लानानै थांदोंमोन। थांनानै रायमनायाव रलारखौ लानानै थांदों। थाव थौ सोनानै बेटारि थेटारि गारि स्टार्ट खालामनानै गसाइगावआव लांनानै दोनहैनांगौ। बे माने हाग्रामा सारनि माने कम्पानिनि खामानिमोन। बे कम्पानिनि खामानिनि रलार गालांनायखौ लांनानै दोनहैनो थाखाय थांदोंमोन। थांनानै फैनायाव थिग 12थासो बाजियाव मोनहैनानै, बेनिफ्राय मोनाबिलि 4था 5थासो जाबायमोन गसाइगावसिम। गसाइगावनिफ्राय फैनानै जोंना दा नैबे थिखादारनि बिजामादै राजा बिसमित, बेनिबो आं गारि सालायग्रा आरो बिसिनि रलार ड्राइभारखा, बेनिनो मावनानै जाग्राखा आङो। ओमफ्राय बे फन हरदोंमोन आरो फन हरनानै जोंहा खामानि जादों, खामानिखौ गाबोन मावनांगौ होननानै, दा बेलसा लायनांगौ होननानै फैनानै न'निफ्राय एसे ओंखाम खबसे जानानै ओंखारलांदोंमोन आङो। मोनाबिलि समाव? मोनाबिलि समाव थिग 6:30 जाबायमोन। दा बेहाय थांनानै जों क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम थांबाय। थांनानै हरैहाय जोंहाथ' केम्प दङ नालाय, आगोलाव बे आवदाङाव जोङो खामानि मावखायो बे थिखादारनिनो। बे बेलसा दोननायखौ लानानै थांनाय समाव जेबो गैया, फैनाय समाव बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय। फैनाय समाव लामायाव रावबो गैयामोन, जोंखौ हाग्रायाव थाखुमानानै। नोंसोर साबैसेमोन बे जों समाव? साथाममोन। आं बे दा जोंनिनो थिखादार सारनिनो खामानि मावग्रा, औ माबा बिजामादै राजा बिसमित होननाय नाम, आरो आंनि फिसाला, ओमफ्राय आंनि मुङा सि प्रभात ब्रह्म आरो आंनि फिसालानि नामा जगिराज ब्रह्म। बेयो आंजों ओरैनो माबायाव थांफानानै, बेयो आंबो थांफायो बाबा होननानै, हारसिङै फैनायाव हारसिङै जागोन होननानै बेबो लोगोआव थांफादोंमोन। आरो फिसालाया बेथ' जेबो मिथिया, बिदि जागोनखौबो मिथिया आरो माब्लाबाबो जाफेराखैमोन। ओइदिनखालि थांनाय समाव लामायाव जेबो गैया, थांनाय समाव मोजाङैनो थांबाय। थांनानै बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय। लानानै फैनानै बे ससेयाव माने सारन्थाइ गोलैनाय बादि अन्थाइ खुबैबाय बिसोर हाग्रानिफ्राय। मोनाखाबायमोन? मोनाबायमोन। ओमफ्राय अन्थाइ खुबैनानै दाना गारियाव नांबाय। हाब, मा जाखो होननानै जों सानबाय आरो बिदिथ' जाफेरा, दिनै मा जाखो होननानै जोङो साननानै दाना गारियाव एकदम सानैसो मानसि ओंखारनानै गारि आयनायाव अन्थाइजों थाम माथाम खुबैनानै गारि आयनाखौ बायहोबाय। ओमफ्राय गारि आयनाया मोब्लिब जानानै जोंनि गारिया खनथाम फाल्थि जादों आरो। खनथाम फाल्थि जानानै ओमफ्राय गारिया गसंफिनदों। गसंफिननानै ओमफ्राय दाना आंना मबाइलाबो गदोंमोन। ओमफ्राय दाना बेखौ गारिनिफ्राय बरननानै सालायग्राखौ माने बुनोसो, खुनु खोथा गैया बाथ्रा गैया, बुनोसो माबा खालामबाय, बुबायसो बिसोरो। जायजों मोनो बेजोंनो गनजों बुलाय, मा मा अस्त्र लादों बुदों, खुनु थालखौनो मोनाखै आरो जों बुजानाय समाव। ओरैनोथ' गारिखौ खुख्रेबखाबाय थुलथुब थालथाबनो, आरो मानसिखौबो बरन बरन बुबाय बिसोरो। ओमफ्राय जोंखौ बुनाय समाव होनबाय आरो, "मोसौ सिखाव, मोसौ सिखाव।" जोंथ' मोसौ सिखाव नङा होननानै खेमा मा बिबाय बायदोंमोन जोङो। जों थेवबो जोंनि बाथ्राखौनो फंसेबो खोनासङालासेनो जोंखौ डाइरेक्ट बुदों आरो खालि बुनायल', बाहाय खुनु सोंनायबो गैया, फिननायबो गैया। जोंहा माफ बिबाय बायदोंमोन, जों खुलुमसेयावबो जों माफबो मोनाखै। जोंखौ ओरैनो बुबायल' थानाय आरो सोंनायबो गैया, फिननायबो गैया, बेनोसै। आदसा ओमफ्राय दाना नोङो खर'आवबो बुबाय, खर'आबो गासिबो सिलायजोब थै ओंखारबाय, थै ओंखारनानै गासिबो मोखांजों थैजोब, खर'आव गासिबो खोमाजोंबो थै गबाय, ओमफ्राय गन्थं खुगाजों थै गजोब्बाय, बेबो सिलानि जाजोब्बाय गासिबो थैजोब जों गासिबो। आंथ' बिसोरखौ मिथिबावाखै, आंखौ फारसे लांबाय, बिसोरखौ फारसे लांनानै बोथ्रोद बोथ्रोदसो बुबाय, खुनु माबा गैया। हाथायावबो सौखाबाय जोखाबाय, ओमफ्राय ओरै खामिहाराबो जोफायबाय, ओमफ्राय आं जेबो मोनथिया जाबाय। मिथिनानै आंखौदि सोर लाबोदों हस्पिटालसिम, आथिं आखाइ बायनायखौ उनाव हस्पिटालाव फैनानै नायनानैसो मिथिबाय बाहा बाहा बायदों, बेखौ सन'ग्राफि माबा एक्सट्रा टेक्सट्रा खालामनानैसो मोनबाय। ओमफ्राय आदसा गारिखौ सोर सालायामोन? गारिखौ राजा बिस्मितानो सालायदोंमोन। ड्राइभारजों लोगोसे सोर जिरायफायामोन? आंनो दंमोन आरो, आं आगसि साइडजों जिरायदों। बे गारि गावनि गारिखा नालाय गाव सालायदों, आंथ' रलारसो सालायो, गावहाथ' बे गावनि गारिखौ सालायो नालाय। नोंसोर फैबाय थानाय बेंथेनाया जों नुवाखै, लामायाव रावबो गैयामोन, बिसोरो डाइरेक्ट हाग्रानिफ्रायनो अन्थाइ खुयग्रोदों, अन्थाइ खुयनानैसो आयना बायनानै ब्लान्ड जादों जोङो, माने नुवा जादों। दाना बे अरिजिनेल आयनायाथ' बायबा बिदिनो फिसा फिसा स्पट स्पट जाखायो नालाय, बे जानायाव ब्लान्ड जाबाय आरो, माने गला नुबाय। नुनानै दाना बे गारियाबो बोरै थांनो बोरै मानो साइडखौ नुहुरै जानायाव गारिया जोंना बेलथायहैदों। ओरैनो साबैसेसो मानसि दंमोन बेलाय? जों साथामल'खामोन। ओमफ्राय दाना बिसोरो जोंनि जाथाय जाखांनायनि उनाव नुनायाव बिसोरो 100-150सो मानसि दंखायोमोन। बिसोर ओंखारजोब्बाय आरो होमबा जोंखौ बुनायाव जाय फारा मा मा दंमोन आखायाव बिसिनाव? आखायाव बोरला दं, बोरलाफोर लादों, माबा सिखाबो रुवा माबा माबि लालाजोबदोंमोन आरो। ओमफ्राय जोंहा बुजानानै जों माजों बुखो जोंबो खुनु फात्ताखौनो मोना। बे समाव बर'फोरबो दंमोन नामा? बर' सासेबो गैयामोन, गैनाया सासेबो बर' गैया बेहाय। ओरैनो खाथि खालायाव गामि दंबाबो बे बर' गामिया मोनाबिलिबाथाय ओंखारखाया होनो बिसोरो, बेबादि माबामोन आरो ओंखारखाया। आरो बाव गामियाबो एसे गोजान गोजान, सावथाल गामि बर' गामिया बिदिनो आधा किल'मिटारसो गोजान जाखायो। ओमफ्राय बिसिनि गामिया ओरैबो फारसे ओरैबो फारसे दङ। जोंखौ जखन जाथाय जाखाङो होमबा लोब लोब ओंखारबोनानै दावराव मोसौ सिखाव मोसौ सिखाव होनबोदों नामा होनो, बेखौ सोरबा खोनानानैसो बुंखो ना माखो, जोंथ' बुजानाय माबायो जोंहा खुनु थालानो गैया। बुजाजोंल' आखाइ थाखाइ बुफबजोबनाय जोंना, जेबो खालामनो हाया जों, उफाय गैया। साथामल' मानसि, बिसोर एथ' बुरजा मानसिजों जोंथ' नाजानोबो हाया, बिदि जादों आरो। होनबाय थादों बिसोरो मोसौ सिखावनि सन्देह खालामदों। मोसौ सिखावबो जोंखौ बिसोरो लाखिनानैबाबो सोंनानै बिसोरो नायनो हागौमोन, मोसौ दंमोन ना मा जिखुनु मोनसे माबा दाखोनफोर दंबा नुगौमोन ना बिसोरो, दुरुं थुरुंफोर थागौमोन, गोबोरखि गोला थागौमोन। मासे मोसौखौनो दिन्थिनो हादों ना देखायनो हादों, बेखौथ' जों फोथाया, बे जोंनि थाखाय मालाबाबो अरायसम नङा आरो। आदसा नोंसोर फैबाय थानाय समाव गारिया बेसेबां स्पिडआव दंमोन? बिदिनो 30-40सो जाखागौमोन आरो। बेहायथ' खुनु लामायाथ' समान नालाय जोंनो बानायनाय, बेहाय खुनु रावबो मानसिबो गैया, थांनाय आरो फैनायल'खा। बिसोरदि थानानै बेबादि नोजोर लानानै थादों बेखौ जोंबो मिन्थिया आरो। बे जोंनि थाखाय जों बिदिखौ सानाखैमोन, बे साननायाव खिन्थु बे अन्थाइ खुबैनायावसो मिन्थिनो मोन्दों जे ओरैबायदि जाबाय। जों बाहाय गारिनिफ्राय सोरखौ बरनगोरा बिसोरो? बे ड्राइभारखौ बरनग्रोदों, राजा बिस्मितखौ। औ, राजा बिस्मितखौ। बेनि उनाव? बेनि उनाव आंखौ बरनबाय। नैबे फिसालायाथ' उनावसो नालाय, बे लासै मा जादों होननानै बेलथायखांनानैबाबो जिरायफिननाय बादि जादों जोङो। जिरायफिननानै थानायाव ओमफ्राय राजा बिस्मितखौ बोख्लायनानै बुनायाव जोंखौ बोख्लायजोब्बाय, बोख्लायजोबनानै बुबाय। नैबेथ' गारिजों सावथार जानोसैमोन, आंना फिसालाया गारिजों सावथार जागौमोन होनदों होननानै बे बुंदों आरो। आंथ' मिथिया जेबो, आंहा थालानो गैखालामोन बे समाव बुजानायनि माबाजोंनो, ओरैनो गरमजोंसो आङो हमथाबायनानै बावनो हारा हादि जोफायजोबदों आंखौ। दा आं सोलिनो हाला सार, मारै सोलिनांगौ, आंनि माबाया एथ' गोलावसिम थांगोनखौ आं आसा खालामाखै। दा हेल्था माबायदि दं नोंना? दा गासिबो मोदोमानो बायफ्लेनाय बादि साजोबो। खर' थर' दाबो सिलानि आरो ओरैहाय सिलाय होजोबदों, ओरै गासिबो सिलानि दंजोबोमोन, हाथाय हुथाय गाजोब्बाय, हाथाय थाथाय गानाय बेखौबो खाथेजोबनानैसो हरदों। नोंसोरखौ गुवाहाटियाव ट्रिटमेन्ट हैदों? गुवाहाटियाव लांदों, GMC बेसिम सोनानै दोनहैदों। बेसिम माजों लाबोआ जोंबो थालखौनो मोनाखै। दा आरो ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो। दा ट्रिटमेन्टआ सोलिदों। जोंहाथ' थाखाबो गैया जाहैबाय, फैसाबो गैया, गरिब मानसि। सानाव सानसेयावनो जाजोबो। सरकारि फारसेनिफ्राय फोसावनाय जादोंमोन इन्जुर जानायफोरनोबो रांखान्थि अनसुंथाइखौ हेफाजाब मददखौ होनाय जागोन होननानै, नोंथांमोना मोनदोंना? बेखौ मोनथ'नाय जायाखै सार। बेखौ जोंबो मिथिया। दा जोंनि थाखाय सासे सासे मोनबाय होननाय खोनादों, खिन्थु आंनियाव दाबो हाबाखै, आं मिथिनो मोनाखै आरो। दा खबर लानानै मा खबर मोनो बेनि उनावसो आं बुंनो हागोन। बेनि अनगा आं बुंथ'नो हाया। दा आंनि थाखाय जेबो गैथ'वा। नैबे फिसालानि थाखाय मोनबायमोन नामा आं बेखौबो आं दाबो मोनाखै। बेनि थाखाय आं फोरमायना होखानाय जाबाय आरो। सानाय सुनाय दं नामा? सानाय सुनाय गासिबो दंजोबो। दा सोलिनोनो हानो नागिरा, हाङाबो माने सथि। मावनानै जानायनि अबस्था दा गैथ'वा? दा गैथ'वा सार। दा जेबो माबानो हाया आङो, ओरैनो जिरायनायनिफ्राय सिखारनोनो हाङा सरथेनो नागिरो। बे हां सरथेबाथाय रायज्लायनोबो हाया जायो। न'खराव सोर सोर दं दा? न'खराव जों आंनो गारजेन। गथ'फोर साब्रै आंनो दं। मावोमोन, गथ'फोर गारजेनानो मावो। साब्रै दं आरो हजों माखासे फुरानायाव दंथ'यो, आं बाव थाफैथ'दों। दा साब्रै दङ। दा सोलिनो आन्था जोंहा आंनोमोन, दा उफाय गैया जाबाय आं सार। दा फिसालायाबो फरायनायखौनो दोनथ'नांगौ बायद' जाबाय। फरिखा जानोसैमोन, बे फरिखाखौ मारै होगोन? बेनि देहायाबो सुस्थ' नङा, असुस्थ'। आदसा, बे जाथाय जिथु जानाय जायगा, बे लामाजों नोंथाङा जाथायाव राजा बिस्मितआ जिथु अबथिरायै जिउ गोमालांबाय, बे जाथायनि सायाव जिउ गोमानाय न'खरनो बा बेक्तिनो मा होजानायखौ लुबैयो नोंथाङा? खुलुमबाय। जों आंनि साननायाव आंथ' बिदि जागोनखौ मिथिया आरो बिसोरबा मा दाय बिदि खालामखो। जोंना दा राजा बिस्मिता थैदों हिसाबै बिनि न'खर सोलिनाय गथ' उन्दै सासे गालांनानै बे बिसिखौ हारसिङै खालामलांनानै दा रावबो गैया अबस्था। बेनि न'खर सोलिनो थाखायबो बेनि थाखाय सरखारनि धोरोमनिफ्राय नियाय बिसार होनो थाखाय आं सरखारनि फारसे मिजिंथिनाय जाबाय। बेखौ जेन बिनि जा खथिफुरन दङ बेनि माबाखौ होफिननायनि थाखाय आरो सोलिनानै थानो थाखाय रान्दि हिसाबै सोलिनो थाखाय फिसा सासे गालांनायनि थाखाय बिनि न'खरनि थांनानै थानांगौनि सहायनि थाखाय सरखार धोरोमनिफ्राय आसाम सरखार बिटिसि सरखारनिफ्राय माबा मोनसे जब होनो हायोब्ला आं बेखौ हामलायनाय सानो। आरो आंनि सोलिनो हायै अबस्थाखौ नुनानै सरखारफ्रा जेन मोनसे जब होनो हायो बेनि थाखाय आं सरखारनि फारसे आर'ज गाबो आरो। एसेनोसै। थांबाय थायोमोन? थांबाय थाखायोमोन जों, मालाबाबो मिथियामोन, बिदि जाथाय जाफेराखैमोनबो आरो। खिन्थु जायगानि मानसिफ्रा बे बाथ्राखौ बुंदों, बेयाव बे जिथु जाथाय जानाय जायगायाव बिसोरो माने जमा जानानै थाबाय थायो होननानै बुंदों। बे थानायखौ जों इसेबांसिम माने जों खेल खालामाखैमोन आरो। गोदोनि समावथ' मोजांमोन, दा बिसोर मा साननानै थादों जों बेखौ मिन्थिया। जोंनि थाखाय बिसोरो माने बे ओइदिनखालि अन्थाइ खुबैनायावसो जों बिदि जादों होननानै जों मिथिदों। आगोलाव जों बिदि मोनथिफेरामोन। सिगाङाव बेफोरबायदि नोंसोरखौ हुमखि धमखि एदावफेराखै? जेबो गैयामोन सार, बिदि एदावफेराखैमोन। बै मानि पारपासै एदाव माबा जाथायखौ खालामखो बेखौ जों बुंस'नो हाया। दा सरखारखौ मा खावलायनो लुगैदों नोङो? सरकारा आंखौ बिटिसि सरखार आसाम सरखार जुदि अननानै आंनि सिकित्सानि बाबद बा फिसालाफोरनि उननि थाखाय एसे मोजां सोलिनो आन्था जुदि सहाय होयोबा आं बेखौ एसे मोजां गोजोननाय फैगौमोन, बेनि थाखाय आं खावलायनाय जायो। Thank you. थांनाय। 19 जानुवारियाव जि जाथायाव जादोंमोन आरो नोङो फंबायाबो नैबे जाथायाव दंफायोमोन, मा नुवामोन नों बे जाथायाव? खुलुमबाय, आंनि मुङा जगिराज ब्रह्म। आं बे जाथायाव नुदों बिसोरो जोंखौ अन्थाइ खुबैग्रोदोंमोन फार्स्टआवनो। अन्थाइ खुबैनानै ओमफ्राय बिराद बुरजा अन्थाइ खुबैदों आरो बेनि उनाव आइनाया माबानानै नुवासै। ओमफ्राय नोंखौ उनाव गारिनिफ्राय दिहुननानै लांबाय बिसोरो? बिलथायखांनानै बिसोरखौ बरनग्रोजोब्बाय आरो ओमफ्राय उनाव आंखौ बरनबाय, ओमफ्राय बुबाय। बुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन, सिखा दंमोन। बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो। नोङो मा मा इन्जुर जाखो ओमफ्राय? आंनाव दा आखाइ बायदों, ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय, ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं, आथिङावबो दानदों। आरो बे बिखा आरो बिखा थिखा बुजोबदों आरो सिनस्रियावबो बुदों। लासै। थाबायनो लासै लासैसो हायो। स्कुल फरायो क'क्राझार बिद्यापिठ हाइ स्कुल, क्लास 9आव फरायो आं। दाथ' हानाय नंला आं, हाथ'नाय नंला, फरिखाबो जानोसै। आच्चा, जेब्ला गारिनिफ्राय नोंनि बिफा आरो सासे गारि सालायग्रा बेखौ नोङो सिगांग्रो नुनानै मा सानामोन? आंथ' फार्स्टआवनो गिदोंसोमोन। जों बासिनाय नङा। आं थैखासिगोनसो नंखादोंमोन। बिसोर साबैसे दंमोन बे जाथायथिलियाव? बिसोरो बिराद बुरजा दंमोन। साननो हाख'वा आरो। औ। माने जाय जेरै हागौ बिसोरो माने नोंसोरखौ बुलाबायदों, आक्रमन खालामदों। अन्थाइ गिदिरजों खुबैदों, फिसाबो दङ गिदिरबो दङ। बुनाय समाव नोंजों जेबो रायलायाखै बिसोरो? खुलुमबायदोंमोन आङो, आंखौबो जेबो माबायाखै, रायलायाखैबो, खालि बुदोंल' बुदों। मा माजों बुदों नों थाल दङ? गनजोंबो बुदों, बाथामफोरजों बुदों, औवा दालाय बेफोरजोंबो बुजोबदों, सिखाजोंबो आथिङाव दानदों बैयाव गाहायाव। दा बहाय ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो? गुवाहाटि GMC। GMC। न'आव माला फैया? न'आव हस्पिटालनिफ्राय? 29 थारिखआव फैदों। 29। दा थांफिननांगौ? थांफिननांगौ। 15 दिननि उनाव। फरायसा हिसाबै आरो जाथायाव जिथु गोब्राब जोखोम मोननाय हिसाबै सरखारखौ मा खावलायनो लुगैयो नोङो? सरकारा आंनि थाखाय फिसा फिसौबाबो गभर्नमेन्ट जब होबा मोजां जायो आरो, आसाम सरखार आरो BTC सरखारा। जागोन।